भावरागुरि ओनसोलाव आमायरा जिम सेन्टार खुलिना होदों। दारांगा भावरागुरि ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। देहाखौ राफोद खालामनो थाखाय भावरागुरियाव आमायरा जिम सेन्टार खुलिना होदों। नंगौ, बिजनी महकुमानि सिङाव थानाय बर' बाजारनि साहा भावरागुरि बाजाराव आब्दुल आसेगा फिसाजो आमायरानि मुङाव गंसे आमायरा जिम सेन्टार बेखेवदों। बे जिम सेन्टारखौ बेखेवना होयो बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारिया आरो बे बेखेवनायनि गेजेरजों इएम धनन्जय बसुमतारिया जिम गेलेयोब्ला मानसिनि देहाया राफोद जायो आरो देहाया राफोद जायोब्लासो खामानि दामानि मावनो बानाय गैयै जायो। बेराम आजार सोमजिनायाबो खम जायो होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायो। आमायरा जिम सेन्टारनि बिगोमा आब्दुल आसेगा ओनसोलनि लाइमोनफोरा जाहाथे गुबुन फेग्रा निसाफोराव गफबनानै थायालासे जिम लाफैनो थाखाय खावलायदों आरो खम बेसेनावनो दानफायाव 500 रांजों मुं थिसनना जिम लाफैनो हागोन होनना फोरमायदों आब्दुल आसेगा। बिजनी जिल्लानि साहा थानाय बे भावरागुरियाव मानगोनां आब्दुल आसेग बिथाङा गावनि फिसाजो आमायरानि मुङावहाय जिम सेन्टार खुलिदों। बेयाव आंखौ आलासि हिसाबै लेंहरनानै बे जिम सेन्टारखौ बेखेवहोदों। आं जोबोद मोजां मोनदों, मानोना बे सा ओनसोलाव जोंनियाव जिम सेन्टार गैया आरो बे जिम सेन्टाराव फैनानै बे ओनसोलनि सेंग्रा जोहोलावफ्रा फैनानै बेयाव मोजाङै गावखौ माने राफोद सासे जोहोलाव खालामनो थाखाय बेयाव जिमाव बयबो गेलेफैगोन। आं मिजिंथिदों बे जिम सेन्टारनि जिथु सिमां बे गमामायैनो मोगथाङाव फैगोन आरो बेयाव मेन खोथाया थाखा फैसा खामायनायनि थाखाय बे जिम सेन्टार खुलियाखै। बे ओनसोलखौ माने रगमानिफ्राय बेमार आजारनिफ्राय बारग'होनो थाखाय मोजां राफोद खालामनो थाखाय बे চিন্তাধারাজोंसो दिनैहाय बे जिम सेन्टारखौ खुलिनाय जादों। थैंक यू। মানে আমার এইটো বহুত দিনৰ সপোন আছিল। আমাৰ অঞ্চল বহুত পিছপৰা অঞ্চল। আমি বহুত দিনৰ পৰা আশা আকাংক্ষাৰ পিছত এইবেলি আমি বহুত উদ্যমেৰে আমাৰ জিম সেন্টাৰ নামাকৰণেৰে জিমটো মুকলি আজি ধনঞ্জয় বসুমতাৰীৰ দ্বাৰা কৰালোঁ। আমাৰ অঞ্চলত 20 কিলোমিটাৰ দূৰত জিম সেন্টাৰ আছে। ইয়াৰ পৰা ল'ৰা ছোৱালী যাব নোৱাৰে। আমি ফিজবিলাক বড় বজাৰ যাওঁতে বা বিজনীৰ পৰা যাওঁতে এজন মানুহৰ বহুত লাগে। সেইকাৰণে আমি মাহিলী মাত্ৰ 500 টকা বিনিময়ত ইয়াত জিম সেন্টাৰ আমি উদ্বোধন কৰিলোঁ। কাৰণ আমাৰ সব দুখীয়া মানুহ আৰু ল'ৰা ছোৱালীবিলাক যাতে ড্ৰাগছত আসক্ত নহয় আৰু মোবাইল লৈ ব্যস্ত নাথাকে, শৰীৰ চৰ্চা কৰিলে বেমাৰ আজাৰ কম হয়, সেই উদ্দেশ্যৰে লৈ আমি এই জিম সেন্টাৰখন মুকলি কৰা হ'ল। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।